गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेरावहाय दानो ससियेल मिडियानि गेजेरावहाय जोङो नुनो मोनदों BPF आरो UPPL नि गेजेरावहाय इलेक्शननि दावहा ससियेल मिडियायावहाय जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। दानो गोबांथार जोङो बुंलायनायखौ जों नुनो मोनदों। दिनै UPPL थगायसुला आरो प्रमद बर' गाद दिलुबैसुला बेबायदि बाथ्रा बुंलायनायखौ जोङो नुनो मोनदों। मोननैनिबो जे पार्टिखौ आङो कम्पेयार खालामनानै नायगोन रायजो राजाफोर, बबे पार्टिया जोंनि बर' हारिनि थाखाय थार सैथोयै जों मावनायखौ जोङो नुनो मोनदों। आंनि नोजोराव मोननैबो पार्टिया जेबायदि मावदों बिथांमोनहा मावनांगौमोन, दिनै बेबायदि मावनो हायाखै। बिथांमोनहा दिनै 100आवहाय 20% मावनानै 80%खौनो गाव गावनि न'खर डेभेलपमेन्ट खालामनाय, प्रपार्टि बारायनाय, गारि घोड़ा बायनायावसो बाहायनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। 1 नाम्बारावनो जोङो नुनो मोनो बेसेबां हा आरो सम्पति दङ प्रमद बर'। बिथाङा दिनै गाद दिलुबैसुला होननानै बयबो मिन्थियो। MCLA जासेयावबो बिथाङा, रायजो सभानि MP जासेयावबो बिथाङा आरोबाव दिनै MLA दारायनायखौ जों नुनो मोनदों। आरो सिगां जे सरकार समावबो दिनै गबिन्द बसुमतारी बिथांखौहाय सासे डिपुटि चिफ जालायनानैबो सासे MLA दारायनानै देरहासार जानायखौ खुंनायखौ जोङो नुनो मोनदों। पाब्लिकफ्राबो सानसो होदोंमोन, बेखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। दिनै 5,000निबो बारा मुंख्लं जानानै मोनबोनाय नैबे BTCनि गेजेरावहाय ओरैबायदि खालामनांगौमोन आङो सानो, BPFआनो जा UPPLआनो जा, जायबायदि मानसिया दिनै MP गेलेगोन बेखौ थख' दोनखानांगौ, आरो जायबायदि मानसिया MLA गेलेगोन बेखौ थख' दोनखानांगौ, जायबायदि मानसिया MCLA गेलेगोन बेबायदिनो जाय बायदि मानसिया दिनै चेयारमेन मोनथावथाव बे केटेगरिखौ दोननानै दिनै BPFआबो होन सासे दिनैहाय UPPLआनो होन मोननैबो बेबायदि थाखोआव दोननांगौमोन होननानै आङो सानो। मानो होनोब्ला गोबांथार बे सासे सानै दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि न'खराल' खस्थ' मोनाखै, सोरबा रबिराम बिथांनि न'खराल' खस्थ' मोनाखै, सोरबा रिहन दैमारिनि न'खराल' खस्थ' मोनाखै, सोरबा प्रमद बर'आल' खस्थ' मोनाखै। रायजो राजाफोर बेबायदिनो गोबांथार सासे मानसियानो 3, 4 भट लानानै जेबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौमोन बेबायदि खालामनो हायाखै। सासे मानसिया 2, 3 जेरै मावनो हानो, दिनै स्टेटआव मावफैगोन ना दिनै BTCआव मावगोन, बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर। गुबुन जायगानिखौ कम्पेयार खालामनानै लाब गैया। जोंनि जे BTC जे थै बावनानै मोननाय 5,000निबो मुंख्लं, बिसोरनि बेसेनखौ जों होनो गोनांमोन। दिनै जोङो मिथिनो मोनो सेवलि महिलारिनि एकाउन्ट बा गासै प्रपार्टिया दिनै फिसाफोरनि गासै प्रपार्टिखौ नागारनानै 129 कौटिनिबो बारा प्रपार्टि दङ रायजो राजाफोर। बे फैसा थाखाखौ बबेनिफ्राय मोनखो? हाबा जायनि सिगां सेवलि महिलारिनियावहाय बेसेबां थाखा दङमोन, बिथांमोनहा बबेनिफ्राय एथबां माबा खालामखो, रांखावरि मोनखो? दिनै मानगोनां हाग्रामा महिलारिया दिनैहाय चिफ जानानै 17 बोसोर चिफ जानानै बेसेबां सेलारि मोनामोन, बेखौ हिसाब खालामनानै केलकुलेसन खालामनानै नाहर रायजो राजाफोर। आरो दिनैहाय प्रमद बर'मोनहा नैबे 5 बोसोरनि गेजेरावहाय नैबे BTCखौ सालायनानै बेसेबां सेलारि मोना, बेखौ साननानै नाहर। दिनै बिथांनि प्रपार्टिखौ नाय। दिनै सेवलि महिलारि बिथांमोनहा दिनै उदालगुरियावनो होन, चिराङावनो होन, क'क्राझारावनो होन, गुवाहाटियावनो होन, गोबां जायगायावहाय बिथांमोननि नामैहाय प्रपार्टिफोर दङ। बे साननानै नाय, दिनै जोंनि जेबायदि डेभेलप जानांगौमोन 20%ल' बिथांमोनहा मावनानै 80%खौनो गाव गावनि प्रपार्टि सोरजिनायावहाय बिथांमोनहा बाहायदों रायजो राजाफोर। दिनैहाय जोंनि UPPLखौनो होन BPFखौनो होन, मोननैखौबो जों स्टाडि खालामनांगौ रायजो राजाफोर। मोननैनिबो गेजेराव जोङो गाद दिलुबैसुलाखौ जों नुनो मोनो। दिनै रबिराम बिथांमोनहा दिनै एडुकेसन मिनिस्टार जे EM जानायावबो जानानैबो दिनैहाय MLA दारायबानायखौ जों नुनो मोनदों। BPFनि गेजेराव गैबावलामोन नामा सासे मानसियानो 3, 4 बेबायदि पर्टफलिय' लानो? बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मोननै सिटआवनो सासेयानो बावबो जिरायो बावबो जिरायो, बोरै मा डेभेलप खालामनो हानो? रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हर, बे आंनि बुंनाया सैथो नंगौना नङा। दानो नोंथां आरो आं गासैबो जोङो एसे सिरि मोनखांनांगोन, जाग्रत जानांगोन, अब्लासो जोंनि BTCआ जेबायदि
दावगानांगौ जेबायदि जौगानांगौ जौगानो हागोन। रायजो राजाफोर दिनैहाय जों नुनो मोन्दों बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै हाग्रामा महिलारिबो गावनि बिसि बिबनां बेफोरखौ गासै नायनाय, बिसिनो एमएलए टिकेट होनाय, गावनि बिबनांनो एमसिएलए टिकेट होनाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोन्दों रायजो राजाफोर। दिनैहाय गोबांथार मानसिफ्रा बुंदों सेवलि ब्रह्म बा महिलारि बिथाङा दिनै बिटिसि आरो बिटिआर सोरजिनायाव जेबो कन्ट्रिबिउसना गैया। नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर कन्ट्रिबिउसन दंना गैया। दा नोंथांमोननि गेजेरावहाय बिपिएफखौ गाज्रि नुदों ना इउपिएफखौ गाज्रि नुदों आरो सोरनि पार्टियावहाय बांसिन गुबुंले दं नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। फैसा थांदों बिसोरो लिस्ट फैबाय होननानै हरनि 6टा 7टासिम बिसोरो फैसाखौ नाजावनानै बिसोरो गाबोननो थांनांगौ ब्लकआवहाय चेक लायनांगौ होनना लिंलांदों। नाथाय दासिमबो फैसाया हाबाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाया। सरकारखौ नाङा, जोंनो नांगौ, जोंनो रनजित सातखौसो नांगौ। आरो हनै सोरबा फिसा फिसौफ्रा सोरबा उरुन्दै मोना, सोरबा माया, आरो गावसिनि अफिसाव थांबाबो जोंखौ मोखां नाया। आरो न'आरि खेबनो फैलायबाय, दाख्लैबो जोंनाव खेबासै, जों न'खरथामाव खेबासै, सोरबा खेबनानै थांबाय। जोंजों जि नांलायनांगौसो जाबाय बिसोर खेबग्राफ्रा। दासिमबो बिसोर मोजां बुस्थु होआखै जोंनो गोदोनिफ्रायनो। कम्बल राननायखाय थांफालायबाय बुरि मानसि, बेयावबो नोंस्रा नाम गैयालै, नोंस्रा नाम गैया, थां नोंसोरो माबासो ट्रेक्टरसो होनजाबायदों जोङो। आङो जेरावबो लोरियाखै, दाबो थैजासे लोरिनाय नङा आङो। आं बुंनाया जाबायदां आफाफोर। साबारि माबायावबो थांदोंमोन आं बिसनेसआव, नोंनि नामानो गैथाराबा जों नोंखौ हरनो हानो। होमबा सिगाङाव मोनजानाया नै दाख्लैबो मोनजादोंमोन, दानि 9,000 मानो मोनजादिया होननानै आं रागा जोंनानै रायबोदों। होमबा मानो दानखो? जों एथ' गैयै मानसिनिफ्राय दानबाय, सोरबा गोनां मानसिनो गारि मथर गोनां हा हु गोनांसो हरबाय, जोंहा गरिब मानसियासो मोनजाला होननानै आं दिखारनांबोदों, आं रायबोदों। सोरबा माबानो सेक्रेटारिनो बेजों रायलाय होनबाय, सेक्रेटारिखौहाय जोंखौ लोगो मोनगोन, नोंसोर लोगो मोनोबा नोंसोर खिथाहर, फन हर। आं रागा जोंबोदों। आंनो मालाबाबो गोदोनिफ्रायनो दिनैसिम बुरैबोलायबाय बे बिपिएफखौ सैखाया आं, बे गाज्रि मानसि बिसोरो। जों बेसेबां खस्थ' खालायनानै हाग्रा बंग्रा थानानै बेसेबांबा बोसोर जाबोबाय जोङो, दिनैसिम जोङो जेबो मोनबोफेराखै बिपिएफनिफ्राय। माबानो कम्बलनो माबा माबिनो मोनो गोदोबो, जों खिन्थु मोनबोफेराखै। दाबो जोङो बावनो दं आरो बेयावनो थाबाय थागोन। जों रनजितजोंनो सापर्ट दं, जों बेयावनो थाबाय थागोन आरो मालाबाबो दस्रायाव सोलायनाय नङा, बुरैना थैजासेबो। मानि थाखाय दानखो होनोबा जों सिगांनिफ्रायनो मोनजाबाय थायोमोन प्रमद बर' सारनिफ्राय। जेब्ला बिपिएफ सरकारा फैदों अब्ला जोंनि अरुनदय माबाखौहाय दानना होजोबदों। जों मासे मास मोनजाबोयोमोन। नै दाख्लि जेनाखि 9,000 मोननांगौमोन बे समाव जोंखौ मोखां साइर' खालामनानै होदों। जों बिराद दुखु मोनदों, मानो होनबा बेयावनो मोनदों बेयावनो मोनाखै, बेनिखायनो जों जोबोद दुखु मोनदों। आरो गोबां दंबावो आं बायदि मोनै मानसिया, जायनाखि आंनि उनाव नुदों बिसोर गासिबो मोनाखै। आरो मोनसे खोथा दंबावो, दाख्लि जेनाखि खैला मैला बाजाराव मिटिं खालामदों हाग्रामा सार फैयो होननानै, सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय 15,000 फैसा रां होगोन होननानै बिसोर लिस्ट लांदों। बे लिस्ट लांनायाव जोंना 700 थाखा फैसा थांदों। बिसोरो लिस्ट फैबाय होननानै हरनि 6टा 7टासिम बिसोरो फैसाखौ नाजावनानै बिसोरो गाबोननो थांनांगौ ब्लकआवहाय चेक लायनांगौ होनना लिंलांदों। नाथाय दासिमबो फैसाया हाबाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाया। सार रनजितखौनो जों देरहाहोगोन आरो जोङो सार माबाखौनो प्रमद बर' सारखौनो जों सरकाराव लाबोफिनगोन। जोङो रावखौबो नाङा, बिपिएफनि सरकारखौ जोङो नाङा, हाग्रामा सारखौ जोङो नाङा।